खुलुमबाय बयखौबो हेलो एसपी ब्लग नि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। चिरां सिडली समष्टि ना बाय इलेक्शना जानोसै आनिफ्राय दिनै BPF पार्टीनिफ्राय अलरेडि कैंडिडेटबो फोसावबाय। स' नोंथांमोना अलरेडि मोनथिबाय बिथाङा सोरना बिथाङानो जाहैबाय सेंट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट ना धनन्जय सार मानगोनां EM सारा बुंदों दे दिनैनि समावहाय UPPL पार्टीया जोबोद मोजां मोनसे पावर स्ट्रेंथेन खालामगासिनो दं माने पार्टी लेभेलखौहाय मोनसे माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जागासिनो दं UPPL पार्टीयाना बिथां बुंदों। नाथाय नोंथांमोना आं ओरैबायदि माखासे फिउ एग्जाम्पल्स दिनै लाबोना होनो नागिरदों जाहाथे बाय इलेक्शना नोंथांमोननि थाखाय गोनो गोथो जाया आरो अलरेडि नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जे थांनाय पार्लियामेन्ट इलेक्शनावहाय चिरांनिफ्राय गोबांथारानो BPF नो भट होदों। स' बे भट पार्सेन्टेजखौ ओभारअल जोङो दिनैनि समाव नायोब्ला नो डाउट माने जोबोद मोजाङैनो बाय इलेक्शनखौ एक्जिस्टिं गभर्नमेन्ट थासेयावबो BPF आ देरहालांनो हानायनि गोबांथार चान्स दङ। दा गोबाङानो बुंदों बायदिसिना बाथ्रा स' बेनि गेजेरावनो आरो सोरबाया बुंदों माखासे प्रपेगेन्डा सालायदोंबो खाम्फा बरगयारि सारा UPPL आवसो जइन जासिगोन नामा होननानै। ओके स' बेनि गेजेरावनो धनन्जय सारा मा बुंदों बेखौ जोङो ससे नायग्रोना लानि बेनि उनावहाय माखासे खोथाखौ माखासे टपिकनि सायाव जोङो आवगायलांगोन लासै लासैनो। बिनि आखाइखौ गोरा खालामनो थाखाय आरो UPPL खौ गोरा खालामनो थाखाय गोबां जायगायाव जयनिं प्रक्रियाया सोलिगासिनो दं आरो दिनैबो बेनि सिमा कन्स्टिटिउन्सियाव BTC कन्स्टिटिउन्सियाव 150टा फेमिलि 150टा न'खरा दिनैहाय मेक्सिमाम BPF निफ्राय UPPL आव जगदान जादों। जगदान जानायनि खारना नैबेनो जे दिनैनि दिनावहाय जिहेतु बे बाय इलेक्शनाव खुनु सरकार दानाय खुनु सरकार सिफायनायनि बे खोथा गैया। जे फैब्लाथाय जोंनि सरकारनि जिथु अननाय जोंनि सरकारनि जिथु मावनाय बेफोर सिस्टेमा बिराद माने माहिगोनां। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय फैबाथाय बे थांफिननायनि खुनु प्रश्नआ गैया। दिनैनि दिनावहाय बे राइट। स' रायजोफोर नोंथांमोना नुबाय धनन्जय सारा मा बुंनाय ना बाट बेनि सोलाय जुदि आं माखासे एग्जाम्पल दिनै होयोब्ला रिसेन्टलि जानाय माखासे जाथायफोर ना जेरैहाय नोंथांमोन आं फारि फारि दिन्थिलांगोन ना कलेज स्टुडेन्टसफोर धरना होसावनाय मानव गेदेर जोंहा डेपुटि CM गबिन्द बसुमतारी सारखौहाय स्ल'गान लालायनानैहाय धरना होनाय ना प्रमद बर' सार मानगोनां CM सारखौहाय गोबांथार खावलायनायनि गेजेरजोंबो परिबर्तन लाबोनायनि सार्थआव दिनै बिथांमोना माबायदि परिबर्तन मोननो हाखो बेखौ रायजो राजाफोराहाय खुद गावसोरनि खुगाजोंनो फोरमायदों आरो गोबांथार BCDCनि दावरावआवथ' जोङो गोबांथार सम जोङो बायदिसिना जाथायनि फारसे आपडेट्सबो होदोंमोन आरो गोबांथार बिदिनो दावराव दावसि जानायखौथ' जों नुदों ना बाट रिसेन्टलि आरो गावसोरनो गावसोरनि गेजेरावनो माखासे दान्थे बिदान्थे जालायनायबो जायो। बेनिफिसारि এজন বনাই BCDC চেয়ারম্যানে 32,500 টাকা উঠাই খাইছে। প্রমোদ বড়ুর সরকারে যেন আমার এই রাস্তাঘাট তেতলোকে কৈছিল যে আমি যেতিয়া ভোটত জিকিম তেতিয়া আমি রাস্তাঘাট বনাই দিম তেতিয়ালৈকে মোৰ খবৰে লোৱা নাই। খুব দङ होनना आं साना ओरैनोथ' जिखिनि नुदों खहा जानांगौ होननानै सानाखै। स' नोंथांमोना नुनो हाबाय आरो दंबावो मोनसे इन्टारेस्टिं जोंहा मानव गेदेर CM प्रमद बर' सारा जेब्लायबो BJP आरो AGP नि बाथ्राखौ सावरायबाय थायो। वर्कर्स बिट हयतो BJP UPPL आरो AGP माने बिथाङा दासिमबो गाव जितु मोनसे जोंनि बर' मोनसे पिस एकर्डनि गेजेरजोंहाय मोनसे पिस गोजोन थासारि जोंनि गेजेराव लाबोनो होननानै बिथाङा गोबांथार बिथिङावनो खावलायबाय बा गोबांथार प्लेटफर्माव बिथाङा गावनो फोरमायनानै होबाय। नाथाय दिनै सोलायनायनि मुङाव दिनै जोङो मा महरखौ सोलायनाय नुदों होनना बुङोब्ला दिनै BTC आ जेरैहाय जौगादोंमोन ना बे दिनैनि समावहाय बे स्र' जागासिनोसो दङ ना लासै लासैनो फेड अवे जालांगासिनो दङ। लामाफोर दालांफोर बायदिसिना जिखिनि दंमोन बे बायग्रबलांगासिनो दङ। बेफोरथ' जाबाय माखासे जोबोद फिसा फिसा एग्जाम्पल आरो बिदिनो इसिङारि जों जुदि नायोब्ला खना खनले जुदि जोङो नायोब्ला मानसिफोरनि बुंनाय बाथ्रा जों खोनासङोब्ला जोबोद दुखुनांथाव बाथ्रा ना दिनै बिथांमोना देखायदों स्ट्रेंथ देखायदों गोबांथार जयनिं जादों ओरै थोरै हाजार मानसि जोंनियाव पार्टियाव जइन जागासिनो दं। BPF आ मोनसे समावहाय नाल एन्ड भइड ना जिर' जानो थांगासिनो दं माने एक्जिस्टानो खालामगोन ना खालामा बेबो माने खुनु गेरेन्टि गैया होननानै बिथांमोना गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन।
बाट दिनै जोङो नुबाय बेनि स्ट्रं मोनसे अपोजिशन हिसाबै दिनै BPF दोला गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानायखौ नुदों आरो गोबांथार रायजो राजाफोरनि गोसोआवहाय फिन खनसे जायगा मोनदों ना स' बेनिखायनो बेखौ बाहाल लाखिनो थाखाय जों गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बे जोंनि रायजो राजाफोरनि सायख'नाय दा जोंनि सायख'नायजोंसो जोङो थिग खालामगोन सोर फैगोन सोर फैया स' बेनिखायनो बेवहाय लिडारफोरा गावनि बुंनांगौखौ बुंलांगोन बाट बेवहाय जोंनि बेसेन गोसा भटखौहाय जों सोरनो होगोन बे जोंनि रायजो राजाफोरनि सायाव डिपेन्ड खालामगोन दा चिरांनि जि ग्राउन्ड लेभेलनि जिखिनि थासारि बेखौ आङो स्पष्टयै मोनथिया सरासनस्रायै आं जायखिजाया ओभारअल जोंनि आइडियाखौहाय आं शेयार खालामदों जे दिनै चिराङावहाय माबायदि हालोद दङ बेखौ नोंथांमोनासो कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरदो आरो सोर सोरखौहाय सापर्ट खालामो सोर देरहाथावगोन सोर देरहानो थांगासिनो दं बेखौबो नोंथांमोना फोरमायहर बाइ इलेक्शन होननानै बेखौ ओरैनो दा हगारहर बाइ इलेक्शनबाबो जोबोद मोनसे गोनां इलेक्शन बेनो मोनसे निर्णय लाबोगोन बा निर्णय खालामनो हाथाव निर्णय खालामगोन जे फैबाय थानाय समावहाय थारैनो जोंनि BTC आवहाय सोर मोनसे पार्टिया राज खालामनो थांगासिनो दं स' रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ नैबेखिनि मेसेजखौ नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो गोनां दंमोन आरो लोगो मोनबावगोन माखासे इन्टारेस्टिं टपिक्स लानानैहाय नोंथांमोनजोंहाय स' दिनैनि थाखाय नैबे भिडिअ'आ नैबेसिनोसै आरो नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौहाय सोरनो होगोन सोरनो होआ बेखौ आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय फोरमायहरदो दाबाव स' लोगो मोनबावसै नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय